मोजां नङा ओरैबायदि बाथ्रा बुंदों बिसोरो जे बोराय मानसिबाबो जों बुनानै बुथारनानै गालांगोन माबागोन बेबायदि बाथ्रा बुंदों बिसोरो बुनो बुथारनायनि टारगेटआवनो फैदोंमोन जानो हागौ बेबायदि बुंनायाव आङो चक्रखौ बुंदोंमोन आङो जे नोंथाङा जे बोराय बोराय होननानै बुंबाय थादों नोंथाङाबोथ' सेंग्रा मानसि नङा नोंथाङाबोथ' बोराय सासे बोराय जानानै बोरायखौ माबायदि बिदि बुंनो हागौ होननानै बेवहाय बियो एसे सिरि थादोङो आरो बिथाङानो बुंदोंमोन जे बिथाङा कमलखौ आं दानो दानस'हैगोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन बिनि ग्रुपखौ लानानै दानस'हैगोन होननानै बुंदोंमोन लोगोसे कनक दं जोंहा कनक दादि बेखौबो बिथाङा बुख्रुबहैगोन सुख्रुबहैगोन होननानै बाथ्रा बुंदों आरो अकना बुंदोङो जे सालबारि माने जिल्लायाव थांनो हाया सालबारियाव माब्लाबाबो नोंसोरनि फादारखौ थांनो होनाङा जुदि नोंसोरो जुदि रायज्लायनो गोसोबा नोंसोरो न'निफ्राय लिरनानै हर प्रेसिडेन्टनि दायित्वखौ नांला होननानै जों पार्टियाव ओंखारनो होला होननानै लिरनानै हर खिन्थु आं बे खोथायाव आं आरो आंनि आदा बाजै दंमोन जोङो एग्रि जायैयाव बिसोरो बुंदोङो जे नोङो नोम्फानि पटि नामा पलिटिक्सआ नोंसोर माबायदि खामानि मावनो नागिरदोङो बेबायदि बाथ्रा बुंदोङो माने बिसोरो दाबि धमखि होनानै पार्टिनिफ्राय जोंनि बाबानि बिबानखौ सेनानै लांनायनि टारगेटमोन बेबायदि माने बहुत गाज्रि गाज्रि वार्ड बुंलांदों ओरैबायदि गाज्रि वार्ड बुंलांदों जों दा बुंफिननो हाया नोंथांमोननि सिगाङाव होख्राव होख्राव गाज्रि बेबहार खालामलांदों आरो सानैसोखौ आं सिनाया बिथांमोना आखाइ सौयै सौयै बाथ्रा बुंदोङो बेबायदि बाथ्रा बुंनायाव जों जोबोर गिनाय मोन्दों बेनिखायनो जों जुदि माबाफोर जोंहा फादारा माबाफोर जाब्रबथाय जायोब्ला जानो नाङा माबाफोर जायोब्ला जों मैयानि हराव फैनाय चक्र आरो बिथां अकनमोनखौनो बिनि दायनिगिरि होननानै सानगोन होननानै जों सानबाय आरो लोगोसे आं चिफ सार आरो लोगोसे जोंनि पार्टिनि UPPL पार्टिनि जायफोर दैदेनगिरिफोर दं बिथांमोनखौ आङो एसे उसित तदन्त लानांगौ होननानै आं सानबाय आरो बिथांमोना गावसोरनिखौ भिडिअ खालामदों होननानै खालामजानो गिनानै बारे बारे मबाइलफोरखौ नोजोर होबाय थादोङो भिडिअ लानो होआखै लास्ट ममेन्टआव जोंनि सासे उन्दै गथ'आ एसे माने गोजाननिफ्राय भिडिअखौ खालामदोङो क्लियार जायाखै खिन्थु एसे जिखिनि फैदोङो बेवहाय रग' रग' नोंथांमोना नुनानै मोनगोन माबायदि अकना बेबहार खालामदोङो आंखौ मोखाङाव थुयै थुयै बुंदों नोंनो साख्रि नांगौ गासिबो पलिटिक्सनि पावारखौ नोंसोर नांगौ होननानै बाथ्रा बुंदों खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया बेनो जोंहा बाबाया गोदो गोदायनिफ्रायनो पार्टिनि नामाव जातिनि नामाव ओंखारबोदोङो दासिम जेबो सुबिदा गावनि थाखाय लायाखै हारिनि थाखायनो हर सान खस्थ' खालामदों बेबायदि खस्थ' खालामसेनि गेजेरावबो जुदि बिथांमोनहा बेबायदि बाथ्रा बुंलाङोब्ला थारैनो जोंनि गोसो गोरबोआ गाबखाङो बेनिखायनो नोंथांमोना असित बिसार लानांगौ होननानै आं सानो आंनि फारसेनिफ्राय आङो जोंनि पार्टिनि गासै दैदेनगिरिफोरखौ गुरै खावलायहरनाय थाबाय चक्र बसुमतारी आरो अकन दैमारी बिथांमोन सानैखौ आं मोजां सिनायदों बिथांमोननि दैदेननायाव जोंनि सिथ्लायाव 30 जनसो आरो बायदि लामायाव बेसेबांबा दं बेखौ मिथिया सिथ्लायाव 30 जनसो मानसि फैनानै गिबियाव जों आलासि फैनायखाय जिरायनो होदोंमोन जिरायनाय लोगो लोगो बिथांमोना होनदों आंनि फादारखौ आथिं आखाइ बुख्रुबगोन खर' बुखावगोन बुख्रुबनानै गालांगोन बेबायदि होनदोंमोन ओमफ्राय मानि खारन होननानै सोंबाय जोङो मानि खारन होननायाव दालाल खालामबाय थादों ओमफ्राय सानै साथाम मानसिजों थाबाय थादों सालबारि डिस्ट्रिक्टनि सानैसो लिडारखौ लानानै गिदिंबाय थादों बेबायदि होनदों नाथाय आं ओरैबायदि होनदों बिदिथ' जाथावामोन जोंथ' बिदि मिथिया नाथाय बिदि होननायाव बिथांमोनहा होनदों जोंजों थागोन ना थाया जोंजों थागोनबा थागोन थायाबा थाया होनखानांगौ आरो बिथांमोनहा लोगोसे बायदिसिना खोथा बुंदों कमल नार्जारी सालबारि ब्लकनि जेनेरेल सेक्रेटारि बिथांखौबो दानस'गोन फुथारगोन बेबायदि होनदों गोबां माने थ्रेटेनिं होफैदों लोगोसे कनक बर' सालबारिनि बे आदै बिथांखौबो माने बुथारहैनो गोनांमोन दा हराव बुथारहैखोना माखो मिथिया उनाव बिथांमोनहा लास्टाव बुंनायसै सालबारि डिस्ट्रिक्टनि आंनि फादारा लिरना होनांगौ माने आफादगिरि बिबानाव थाला होननानै आरो लोगोसे बिथांमोनहा ओरैबायदि बुंबावदों सालबारि डिस्ट्रिक्टआव बे थाङालासिनो मथनगुरियावल' थायोबा थाथों सालबारियाव थाङोब्ला बिथांखौ माबा मोनसे बुथारनाय जागोन बा बुनाय जागोन होननानै बुंदों बिथांमोनहा बेबायदि बुंनायखौ आं जोबोद दुखु मोनदों आरो लोगोसे बेबायदि बुंनायाव जोंनि फादारजों लोगोसे जोंनि न'खरनि गासैबो सोद्रोमाफोरा जिउआव एसे खैफोद गोनां जानानै दङ बेखायनो जों सालबारियाव थाङाब्ला जोंहा जाया साब डिभिजन बायदिसिना अफिसियेलि खामानियावबो जों थांनांगौ बेखायनो UPPL दोलोनि मानगोनां एक्टिं आफादगिरि मुस्रि रोनगोरा नार्जारी आरो UPPL सरकारनि मानगोनां चिफ गाहाय मावफुंग्रा मुस्रि प्रमद बर' 8 बाजायाव
दुर्गति महरै फैनानै गाग्लोबफैदोंमोन ओमफ्राय नानानथा प्रश्न बायख' खालामदों आं बिसोर बेखौ नुनानै साबा मानसिखौ बासिनानै आंजों रायज्लायनो होदोंमोन खिन्थु बिसोर अबायख बायख' बाहायदों बुगोन सुगोन माबागोन हाबुदि होलाबायदों दानस'गोन बेबायदिखौ बुंनायखाय आं खाथियाखै बिसोरजों आरो जोंनि न'खरनि गथ' फिसाफ्रा बिसोरजों उत्तर होयो उत्तरखौ बिसोर माबानानै दाननो हायाखै आरो लगे लगेनो बिसोरो जोंनि गामिनि सासे सानै मानसिनि फैनायाव बिसोरो मोनसे माबा मोननानै हमसेट मोननानै बिसोर जोंनि न'खरनिफ्राय ओंखारलाङो आरो बिसोरनि गेजेराव डेट खालायनाय चक्रधर बसुमतारी आरो अखन दैमारि आरो माखासे मानसिखौ जों सिनायनो हायाखै गाज्रियैनो बिसोर मोनसे एटेम्प लाना फैदोंमोन बे नंथारगौ बेखायनो आं दिनै आंबो गेजेराव बे खोथाखौ व्यक्त खालामबाय आं दुखु मोनदों हयथ' पार्टिनि उद्देश्यबाबो पार्टिनि मानसि सासे सानैल' फैदों खिन्थु बाहेरा मानसि बिसोर लाना फैदों हाग्रा माग्रा लानानै नानानथा भाइफोरखौ खोनासंदों रावजों आंखौ व्यक्त खालामदों आरो दसे उनावनो बिसोरो जोंनि गामिनि सासे सानै मानसिया जोंनि पार्टिनि मानसि फैनायखाय बिसोर जोंनि न'खरनिफ्राय अखन चक्र बिसोर सासे चक्रा जाबाय सालबारि ब्लकनि प्रेसिडेन्ट आरो अखन दैमारिया जाबाय माबानि इउथनि प्रेसिडेन्ट बहुदिन सेक्रिफाइस खालामदोंमोन आरो आं मोजांखौनो मावगासिनो दं मा कारनाव हथात बेबायदि माबाखौ लाथों बिसोर आं बुजिनो बे आसोलासो बुंनांगोन कमलखौ मिटिं लिंनो सारा माबोरै डाइरेक्टलि इउनि प्रेसिडेन्ट दं आरो इउनि प्रेसिडेन्टआनो बुङो आरे आब' नोंसोर गुरु हिसाबै बिफा हिसाबै जोंबो मानियो जों सानोबा गावनि सिनाय गाव थानांगौ खिन्थु गाव फिटिं जाबाय थानो नाङा बेखौनो बुंनो लुबैयो रायलायनायाबो दै इखौ लाग दे दायथ' लादो थागोन हाया रायलायबानो जायो 40 जन रायलायबानो एख' गैया जों बेखौनो बैयाव जनानै बियो बुंहरबानो जायो जोंखौ बेयाव आरो चेयारमेन दं सालबारि समस्तिनि सालबारिखौ मैया आं फन हरदोंमोन सारनो मैया दानना हरदोयो आंनि फनखौ जाबाय दे फनबो खालामाखै आं सासे इउनि प्रेसिडेन्ट आंबो आंनि नामा दाबो सेफ गैया नामा बिनाव मानो थानाङा बुजिबाय जायखिजाया जियानो जा सालबारि समस्तिखौ लानानै सालबारि समस्तियाव थांनो नाङा दै जुदि रायलायलाबा थांनो नाङा सालबारि समस्तियाव थांनो होनब्ला जों बुंबाय थांनो नाङा थांनो थाङा साख्रि नांगौ जोंनो जेबो नाङा